सिजु आयुर्वेदिक सेन्टारा जों बेहाय बोसोरसे जाबाय बिनि आगोलनो गुबुन दाबसे जायगायावसो दङमोन बरमानिनि एसे साइडआवमोन जों दा बेहाय पार्मानेन्ट हिसाबै जागायनो लाबाय बे थावनिखौ मा बलेनदेउरि कमप्लेक्स बरमा बलेनदेउरि कमप्लेक्स बबे साइडआव गोलैयो हाइवेनि साहाथिंजाय हाइवे नांजाबनानै बास स्टेन्ड सेराव बेवहाय मा मा टेस्ट खालामनाय बेहाय जोङो हल बडि चेकआप खालामग्रोनाय जायो हल बडि चेकआप खालामखांनायनि उनाव जोङो जि प्रब्लेम मोनो जेरैबायदि प्रब्लेम ओरैबायदिहाय जोङो ट्रिटमेन्टखौ जों बेहाय राहा लानाय जायो सोरहाबा जेनेबा हान्थु सानाय बा मोदोम सानाय मासल सानाय सिं सानाय गोदना सानाय स्पन्डिलाइटिस बायदिसिना जिखुनु सानाय सुनाय जोंनि बेहाय ट्रिटमेन्टआ मोजां जायो आरो बेनि अनगायैबो खायसे जेनेबा सोरहाबा गथ' गैया गथ' मोननाय माखासे रिजाल्ट जोंनिफ्राय पजिटिभ रिजाल्ट मोनबाय इसोरनि अननायाव जाय जाय फैदों बयबोआनो पजिटिभ रिजाल्ट मोनलांदों बे मोनसे मोजां खौरां बेनि अनगायैबो खायसे ओरैबायदि माखासे केसफोर जोंनि बेहाय फैदों जायफोरानोखि मेडिकेल गिदिं जेरावबो माने फेइलार आरो पेसेन्टआबो नार्भास न'खरनि मानसिफ्राबो नार्भास जोबथारनायाव इसोरनि अननायाव जोंनि आखायाव हामदों बेबायदि केसफोरबो दङ आरो बेखायनो नोंथांमोनहा आङो स्पेसियेलि रायजोफोरखौ मिथिहोनो लुबैयो बेबायदि जिखि जाया हमदांनो हायै खायसे बेमारफोर दङब्ला होमबानो जोंनि बेहाय हल बडि चेकआप खालामनायनि उनाव जों राहा लागोन होमबानो इसोरनि अननायाव निस्सय हामगोन जोंनि कन्टेक्ट नाम्बारा 6901792969 बे नाम्बाराव आंखौ कन्टेक्ट खालामबा थोंजोङै मोनगोन जोंनि बेहाय जायफोर माने जेनेरेलि मानसिफ्रा मेडिसिन होननानै बुङो खिन्थु जोंनिया बे मेडिसिन नङा आसलते साप्लिमेन्ट फुड साप्लिमेन्ट होननानै बुङो साइड इफेक्ट गिनो गोनां जेबो गैया आरो बे फुड साप्लिमेन्टआनो ओरैबायदि मोजां रिजाल्ट जायो माने जोङो इमाजिन खालामनो हायै बेबायदि आरो खायसे पेसेन्टफ्रा जेनेबा डक्टरा हमनो हायाखै मानो हायाखै बेखौ जोंनियाव एनालाइज खालामनायनि उनाव जों नुयो मा देहायाव माखासे डिफिसियेन्सि दङ आरो बे डिफिसियेन्सि माखासेखौ जों जेब्ला साप्लिमेन्टनि गेजेरजोंनो जेराव जि डिफिसियेन्सि जादों बेखौनो जोङो फुरा खालामनायनि उनाव अट'मेटिक बेरामा हामलाङो बेबायदि बेखायनो साप्लिमेन्टआ दानि जुगाव गोबाङानो साप्लिमेन्टनि भेलुखौ बुजिग्रा ओंखारबाय दा हिसाबै जोङो दा साप्लिमेन्टखौनो मेइन गुदि फाहामनायनि राहा हिसाबै जों लादों मानो होनबा मेडिसिना आल्टिमेट सलुसन नंला दाना दा एवारनेस जुगाव गोबाङानो दा साप्लिमेन्टखौ नागिरो इभेन एल'पेथिक डक्टरफ्राबो बेबायदि साप्लिमेन्टखौसो जाग्रा जाबाय नोंथाङा बे जे सेन्टारखौ बेखेवदों खुलिदों बेवहाय सोरबा बेरामिफ्रा फैनानै थाफैनो नोंथांनि सेन्टाराव दं जोंनि बेहाय गोबां पेसेन्टआ हामलांबाय आरो जोङो एक्सुवेलि जेरावबो एडभार्टाइज होआखै खिन्थु ओरैबायदि जे सासे हामनायनि उनावनो जे पेसेन्टआ पेसेन्टजों सोंलायो जे नोंहा ओरैबायदि एसेबां गिदिर प्रब्लेममोन जेरावबो हामाखैमोन दा हामबाय बबेयाव थांना हामखो बेबायदिनो रेफार खालामो रेफार खालामनायनि उनाव बेबायदिनो सासेया सासेखौ बुङो सासेया सासेखौ बुङो बुंनानै बिदिनो पेसेन्टफ्रा फैहोलांगासिनो दङ दासिम बेसेबांसो हामखो नोंथांनि दिनाव
दासिम खमैबो 200सो पेसेन्ट जोंनि आखायाव हामनाय रिजाल्टआ फैबाय बायदिसिना प्रब्लेम